फरायसा आफादनि मोनसे टीमा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि आन्सलिकनि सिङाव थानाय मोनसे नब्लाङाव जों सावरायदों आरो उदालगुरि जिल्लायाव थानाय भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनहा जि मिडियामावनो थाया मानो बर' आसामिस बेंगलि हिन्दी मिडियाम आरो हायार माद्रासा बे फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना ज' जानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जे आथिखालाव खामानि मावबाय थादों बिनि सायाव बेसेबां प्रग्रेस जादों होननानै बिथांमोना सोंनो फैदों आरो बिनि थाखायनो बिथांमोना जोंखौ लेंहरदों आरो लेंहरनाय बादिनो जों दिनै फैदों जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा फोथायनाय दङ जे दिनै जे बर'नि गेजेराव मोनसे एकर्ड जानानै थांबाय जे 27 जानुवारि 2020 जे एकर्ड जालांबाय बड' पिस एकर्ड आरो बे बड' पिस एकर्डआव 6.3 क्लजेसआव लिरनाय दङ जे बिटिआर ओनसोलाव थानाय बिसिबां फरायसालि आरो कलेज बेयो प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन आरो बिटिआरनि बाहेरायाव गुदि गेजेर गोजौ बिनिफ्राय हायार सेकेन्डारि आरो डिग्री कलेजाव बर' डिपार्टमेन्टखौ फुल फ्लेजेड प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै बिटिआर एग्रिमेन्टनि 6.3 क्लजेसआव लिरनाय दङ आरो बे 6.3 क्लजेसखौ मावफुंनो थाखाय आसामनि सासे शक्तिशाली मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम स्टेटनि एडुकेशन मिनिस्टार बिथाङा जोंखौ 28 आगस्टआव गावनि गुवाहाटीयाव लेंहरदोंमोन आरो बेयावनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टीमा जोङो हेमन्त बिश्व शर्माखौ 28 आगस्टआव जों लोगो हमहैदों 28 आगस्टआव लोगो हमहैनाय समाव गोबां गोजौ थाखोनि अफिसारफोर दंमोन बि कैलान चक्रवर्तीनिफ्राय लानानै आरो मोनफ्रोमबो जे एलिमेन्टारि हायार आरो सेकेन्डारिनि जे डाइरेक्टर बिथांमोनाबो दंफायोमोन अब्ला हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदोंमोन जे 6.3 क्लजेसखौ मावफुंनो थाखाय मोनसे कमिटि दानो नांगौ आरो बेबादिनो साननैसो सावरायखांनायनि उनावनो बिथाङा सेबानि चेयारमेन आरो रमेश चन्द्र जैन आइएएस रिटायार बिथांखौ चेयारमेन फाथिनानै एलिमेन्टारि सेक्सन एलिमेन्टारि एडुकेशननि डाइरेक्टर गुवाहाटीनि बेखौ मेम्बार बेनिफ्राय सेकेन्डारि एडुकेशननि डाइरेक्टर बेखौ मेम्बार हायार जे एडुकेशननि डाइरेक्टर बिथांखौ मेम्बार बेनिफ्राय बिटिसिनि जि एडुकेशन डाइरेक्टर आथिखालाव बिटिआर बिथांनिखौबो मेम्बार बेनिफ्राय बर'फ्रा जि बर' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि जि डाइरेक्टर मोनदों बिथां बे ममता हजाय बिथांखौबो मेम्बार लानानै सासे मासिगिरि ओमफ्राय 7-6 सोद्रोमा लानानै मोनसे कमिटि दानाय जाबाय आरो बे कमिटिखौ दैदेनदों सेबानि चेयारमेन रमेश चन्द्र जैना आरो बिथांनि दैदेननायावनो बे कमिटिखौ दानाय जाबाय आरो बे कमिटि दाखांनायनि उनाव जों फ्राय माने 25 साननि उनाव सावरायनो हादों जोंखौ बिथांमोना सिगाङावनो सावरायनो होनबाय थादोंमन डेटआ पस्टपन जाबाय थादों मानो होनबा माखासे गोजौ थाखोनि अफिसारफ्रा COVID-19 मोनदोंमोन आरो बेखौ कमिटि दाखांनायनि उनाव 25 दिननि उनाव जोंखौ 12 अक्ट'बराव बिथांमोना गुवाहाटीयाव जोंखौ लेंहरदों कमिटि 12 अक्ट'बराव जेला थाङो आसाम स्टेटनि एडुकेशन प्रिन्सिपाल सेक्रेटारि बि कैलान चक्रवर्तीनिफ्राय लानानै फुल फ्लेजेड एडुकेशननि बेसेबां डाइरेक्टर दङ आरो अफिसारफोरखौ लानानै 12 अक्ट'बराव गुवाहाटीनि सेक्रेटारियेटआव जों सावरायदों 11 बाजियाव आरो जों सावरायखांनाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बिथांमोनजों जोङो जोंनि जे डिमान्ड दङ बेखौ जोङो बुंबाय जोंनि जे मडेलिटि जों बानायदों बेखौ जों बुंबाय आरो बिनि उनावनो 11 बाजियाव सावरायखांनायनि उनाव बिथांमोना 2 बाजियाव बे कमिटि जे दानानै होबाय 6.3 क्लजेस भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि कमिटि बिथांमोना 2 बाजियाव सावरायबाय सावरायखांनायनि उनाव बिथांमोना मोनसे माइनु दरनबाय जे 15 दिननि गेजेरावनो जे बिटिआरआव बेसेबां एडुकेशन भेन्सार फरायसालि दं बेखौ बिथांमोना बासिजोबनानै आइएएस आरो डिअफ्रा गावसोरनो हरजोबनो नांगौ आरो हजों आसाम पार्टआवबो जिहेतु सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजि गलाघाट कार्बि आंलं मरिगाव गुवाहाटी बरपेटा नलबारि आरो गवालपारा बेयाव बर' मिडियाम स्कुल दङ बिथांमोननि डाइरेक्टरखौ बिथांमोना अर्डार हरबाय जे 15 दिननि गेजेरावनो बिथांमोना बेसेबां बर' बिजों फरायसालि दङ बिटिआरनि बाहेरायाव बिथांमोना बेखौ लिस्टखौ हरजोबनांगौ आरो बेबादिनो जोंखौ बिटिआरआ फैफिननानै बिथांमोनहा बिटिआरनि डाइरेक्टरा अर्डार हरजोब्बाय आइएएसफोरनो आरो डिअनो आरो बिथांमोना जेला लिस्टखौ मोनजोब्बाय 19 तारिखआव बिथांमोना लास्ट डेटमोन 19 अक्ट'बराव 20 तारिखआवनो जों सावरायदों एबसुनि मोनसे टीमखौ बिटिआरनि एडुकेशन डाइरेक्टर आरो सेक्रेटारि आरो मोनब्रै डिस्ट्रिक्टनि आइएएस आरो मोनब्रै डिस्ट्रिक्टनि डिअआ बिथांमोना जोंखौ बिटिसिनि जे एसेम्ब्लिनि सेक्रेटारियाव जोंखौ लेंहरनानै बिथांमोना जों सावरायदों अब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो बुंदों आसामनि अफिसारफोरखौ आरो बिटिसिनि अफिसारफोरखौ जों बेखौनो बुंदों जे जोंनाव 6.3 क्लजेसआव बेल' लिरनाय दङ बिटिआर ओनसोलाव बेसेबां एडुकेशन इन्स्टिटिउसन दं बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन आरो बिटिआरनि बाहेरानि बर' मिडियामखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन बेयो 6.3 आव बिदिनो लिरनाय दङ बाव खुनु क्राइटेरिया गैया ओंखायनो जोंनि एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि सासे सिगनेटारि बिथाङा दाखालि अफिसारफोरखौ बुंदों जे दाखालि जेलानाखि सेक्रेटारियेटआव सावरायदों अब्ला लरेन्स इस्लारिया डाइरेक्ट बुंदों जे जोंनि बिटिआर एकर्डआव खुनु क्राइटेरिया लिरनाय गैया 2011नि एकखौ जोङो फरायनोबो नाजाया बुजिनोबो नाजाया जों मिन्थिया बे खोथाखौ जोङो बुंदों 2017 एकखौ जोङो मिन्थिया फरायनोबो नाजाया मानो होनबा 2017 एक मथे उदालगुरियाव गासै
60 हाई स्कुल दङ बे 60 हाई स्कुलनि गेजेराव अनलि मोनसे गबसा सुबा गोजौ फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जादों उदालगुरियाव दा 59 हाई स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखै ओंखायनो जोङो 2017 एक्टखौ जों बुंदों जों बुजियाबो बुजिनोबो नाजाया फरायनोबो नाजाया जोंना बिथांमोननि जि क्राइटेरिया दं 2017 एक्ट मथे जानाय नङा दिनैबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं फोरोंगुरु सार बिथांमोनखौ बुंनो नागिरदों जों आलदा मडेलिटि बानायगोन 2017 आरो 2011 एक्ट मथे बे मिलायनाय नङा बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों आरो बियो जोंनि एकर्ड मथेसो जादों आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि बर'नि गेजेराव बयनिफ्राय बांसिन मेलेमजिबि होनोब्ला जों फोरोंगिरिफोरखौ साननानै जों लायो आरो फोरोंगिरिफोरानो जोंनि इन्टेलेक्सुवेल दा मोनसे गोनो गोथोआ जालायगासिनो दङ माखासे राजखान्थि दोलोनि मानसिफोरा बुंगासिनो दं जे बर' मिडियामखौल' प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन जों बुंदों जोंनि एकर्डआव बिटिसिआव बेसेबां डिपार्टमेन्ट मोनबा मिडियामाव इन्सट्राक्सन दङ बर' मिडियाम आसामिस मिडियाम हिन्दी मिडियाम आरो हिन्दी मिडियाम ओमफ्राय बेंगलि मिडियाम बेनिफ्राय हायार माद्रासा बे बेसेबां मिडियाम थाया मानो जों बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन आरो बे जोंनि एकर्डआव लिरनाय दङ ओंखाय बिथांमोना फाव फान्दायदों बेनिफ्राय माखासे राजखान्थि दोलोखौ आं एबसुनि इडुकेसन सेक्रेटारि हिसाबै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानदों माखासे राजखान्थि दोलोनि मानसिफोरा बुंगासिनो दङ बिटिआर एकर्डखौ मानिया बिटिआर एकर्डखौ मावफुङा होननानै दिनै बिथांमोना मा होनो डिसेम्बरनि फार्स्ट सप्तायाव इलेक्सन जागोन होननानै स्टेट सरकारा बुंगासिनो दङ दा बिथांमोना जुदि ब्रायनो जुदि स्टेटनि आसाम रायजोनि मा होनो इलेक्सन कमिसनार आरो सरकारफोरा जुदि फार्स्ट सप्तानि डिसेम्बराव जुदि खुङोब्ला सरकारा आरो बै जाय राजखान्थि दोलोफ्रा दिनै बेनसारि स्कुल 6.3 क्लजेसखौ मावफुङा होनदों बिटिआर एकर्डखौ मावफुङा होनदों बिथांमोनहा जुदि फार्स्ट सप्तायाव जुदि सरकार फैयोब्ला जोंनि एकर्डखौ मावफुंनाय नङा आरो जोंनि एकर्डखौ मावफुंनाय नङाब्ला बै जोंनि प्रभिन्स माने बेनसारि स्कुलफ्राबो प्रभिन्सियेलाइज जानाय नङा ओंखायनो बेनसारि स्कुलनि साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों नोंथांमोना बर'नि मेलेमजिबि नोंथांमोना साननो नांगोन आरो नोंथांमोना साननानै मोजां खामानि मावनो नांगोन जों सोलायनायखौ लुबैदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोननि जेंनायाव जों अराय सम गसंफागोन कलेजफोरखौबो जोङो एलपि स्कुलनिफ्राय लानानै डिग्री लेभेलनि बेसेबां दङ बेखौ जों उइदाउट कन्डिसन बारहोनो थाखाय अलरेडि एबसुआ मडेलिटि बानायबाय आरो बे मडेलिटिनो जानो नांगोन आसाम सरकारखौ जोङो दाखालिनो जोङो बिथांमोनखौ जोङो सिगिनानै आरो बिथांमोननो जोंनि साननाय जोंनि लुबैनायखौ जों फोरमायनानै फैदों ओंखायनो दिनैबो फिन खनसेबाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैनानै फोरोंगुरु सार बिथांमोनजों सावरायदों बिथांमोननि गोसोआ जाहाथे बायनो नाङा आरो बिथांमोननि गेजेरजों जोंनि समाजा जौगागासिनो दङ बेखौ जों दिनै बिथांमोनजों सावरायनो फैदों आरो सावरायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों गोजोन्थों बिथांमोननि दुखु दाहाखौ बिथांमोना मिन्थिया 15 बोसोर जाय सासन खालामदों बिथांमोनखौ जों गोदोनो बुंबाय थादों दिनै कार्बि आंलंआ बोरै सोलियो नागालेण्डआ बोरै सोलियो नागालेण्ड गभर्नमेन्टआ भेन्सार कलेजनि मास्टारफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होयो कार्बि आंलं काउन्सिला गावसिनि काउन्सिलनिफ्राय भेन्सार स्कुलनि मास्टारफोरनो होयो माबा मोनसे सोलिनो थाखाय जों ओंखायनो बुंदों एबसुनि मोनसे समनि आफादगिरि प्रमद बर'आ सोलोंथाइखौ लानानै बिराद कनसियास आरो बिथांनि दैदेननायावनो जोंहा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिया जादों आरो बेसेबां सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय एबार फैसा फैगोन बिथाङा बुंदों जाय दा भेन्सार स्कुलाव रिटायार जाहां जानानै दङ आरो जोंनि प्रभिन्सियेलाइज लानायजों बा सिगां रिटायार जानाय बिथांमोननो सोलिनो थाखाय फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ प्रमद बर'आ होगोन होनदों आरो जाय भेन्सार स्कुलाव गोबाव सम मास्टार मावगासिनो दङ बिथांमोना बोरै जास्टिस मोननो नांगौ बिनि खोथाखौ दिनै बुंदों दिनै बै जाय सासन खालामदों 15 बोसोर सासन खालामनाया जोंनि सेंग्रा सिख्ला भेन्सार स्कुलाव मावनाय आरो भेन्सार स्कुलाव मावैनो रिटायार जालांनाय बे फोरोंगिरिफोरनि फारसे 1% बिथांमोना सानाखै ओंखायनो जों एबसुआ बुंदों दिनै MA पास BA पास जानानै थानाय मानसिफ्रा जोंनाव बर'नि गेजेरावनो 50,000 दङ बिथांमोनासो साख्रि बाख्रि मोननांगौ बेखौ थांनाय 15 बोसोर सासन खालामनाय सरकारफ्रा एसेबो सानासै बिनि दायनिगिरिया खिन्थु एबसु नङा बिनि दायनिगिरिया बै पलिटिकेल पार्टिनि हान्जानि मानसिफ्रासो ओंखायनो एबार फिन खनसे आङो लाइमोनफोरखौ मास्टारफोरखौ साननो थाखाय एबसुनि माहारियारि आफाद हिसाबै खावलायदों जोंनि सेंग्रा सिख्लाया साख्रि मोननो नांगौ जोंनि भेन्सार स्कुला फरायसालि मा होनो प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो जाय भेन्साराव मास्टार मावै रिटायार जालांबाय समाजाव बिराद कन्ट्रिबिउसन होबाय बिथांनि फोरोंनाय फरायसाफ्रा दिनै इउनिभार्सिटिनि कलेजनि लेक्सारार आर्मि मिलिटारि जाहैबाय बिथांमोना थाइसेबो दरमा मोनामालासिनो दिनै थैहां अबस्थायाव जानानै दं बेमार आजार जायो थाखाय फैसा गैया डक्टरनाव थांनो थाखाय बिथांनाव जेबो फेसिलिटि गैया थाखा फैसा गैया बैफोरबादिया नाथाय समाजाव बिराद गिदिर कन्ट्रिबिउसन होलांबाय बर' हारिनि राव बर' बिजोंखौ रावखौ फोथांनानै दोननायाव बिथाङा बिराद कन्ट्रिबिउसन होलांबाय आं बै मास्टारफोरखौ ग्रेट सल्युट होयो आरो बिनि बिखय जोङो एबसु हिसाबै माहारियारि आफाद हिसाबै जोंनि एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि UPPLनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' बिथांजों सावरायनाय जाबाय आरो बिथाङा बिनि थाखाय माखासे बाजेट आरो बिनि थाखाय बिथाङा जोंनो एबसुनो खोथा होखाबाय ओंखायनो बै प्रमद बर' बादि सासे मा होनो एडुकेसननि जेंना सेंग्रानि साख्रि बाख्रिनि मोननायनि जेंना जाय बुजिग्रा बेफोरबायदि मानसिया जाहाथे सासनाव फैयो बेनि थाखायबो बै मास्टारफोरा रायजो राजा सेंग्रा सिख्लाया जाहाथे खामानि मावो बेखौसो जों खावलायनाय थाबाय ओंखायनो जोंनो सोलायनो नांगौ आरो बे सोलायनायाव लाबोनायाव साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि जानो गोनां जानो गैयै साख्रि मोननाय साख्रि मोनै बिथांमोना जाहाथे सोलायनायनि मोनसे पार्ट जायो बेखौ जोङो माहारियारि आफाद हिसाबै साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाखौ खावलायबाय फोरोंगिरि सार बिथांमोनखौबो खावलायबाय